हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार बाथ्रानि सायाव भिडिअ बानायना लाबोदों। बेयो अदेबानि जोंनि पार्सनेलनि बाथ्रामोन। दा बेखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामगोन। दा नुनो मोननाय जादों जोङो दा जोंनि माइ आबाद फोथाराव नुनो मोननाय जादों जोङो बिराद माइ बिलाइफोरा गोजा जानानै जोबोद साग्लोबसारगासिनो दङ आरो बियो मोजां लक्षण नङा। दा बे नोंथांमोनहा जेरै नुगासिनो दङ, दा बे हिसाबै बेबादि माइ गोजा जानाय, बे गोजा जानायनि खारन आरो बेखौ जोंहा मा मुलि एबा मा बेबस्था लानायनि गेजेरजों बेखौ जोङो सोमखोर एबा मोजाङाव लाबोफिननो हाखो, दा बिनि बादै नोंथांमोननो बाहाय भिडिअ बानायना लाबोदों। बे प्रेक्टिकेल आरो बे एक्सपिरियेन्सजों नोंथांमोनहा बेखौ नुनो मोननाय जागोन। जे नुनो मोनगोन नोंसोरो जोंनिनोल' नङा, गोबां फोथारावनो बेबायदि जानानै दङ। नुदों बिलाइया लासैनो बिजौनिफ्राय गोजा जाख्लायबोजोबो। दा बेखौ ओरैनो नायोबा बोराय बिलाइ बादि नुयो, नाथाय बोराय नङा बियो, गोरलैयाबो बेबायदि जाबोयो। जायखौ मा होनना बुङो, बेक्टेरियाल लिफ ब्लाइट होननानै बुंनाय जादों। बे बेक्टेरियाल लिफ ब्लाइट बे बेराम जायो होनदों आरो बियो फ्राय बेक्टेरियानिफ्राय जायो होनदों आरो बियो जेराव जायो बेयो सोरगिदिं बेनि गासैबो साग्लोबसारो, बारजोंनो गोसारलाङो होनदों बे बेक्टेरियाया। जेराव बे जायगायाव मानसि थांबाबो बेजों थांनानै बे जायगानिफ्राय दस्रा माइ मोजां बारियाव थाङोबा बेयो बारदेरनो हागौ होनदों। बेखायनो अखा बोथोर जानायाव बार बारनाय समाव सोरनावबा जाजेनदोंबा बियो लासै लासै बारजों एरलाङो आरो एरलांनायनि गेजेरजों बियो सोरनावबा साग्लोबहैफिनजोबो। दा बेखायनो टटेलि जोंथिंबो जाजोबदोंमोन। बेनिफ्राय नेचारेलिबो बेयो हारसिंनो गोमोरलांफिनो होनदों जेलाना अखाया खम जायो। नाथाय अखा जोबोद बारा जायोबा बियो बारायलांगोन आरो जै बारा जाथारनानै जेलाना बे गोजाया गुदिसिम सौहैगोन, बे बेक्टेरियाया गुदिसिम जाहैजोबगोन, अब्ला बे माइआ थैगोन आरोखि। दा बियो कमप्लिटलि बिदि मोनसे गासैबो जाजोबगोन आरो बबेबायावबा दखरल'बो जानो हागौ होनदों। बेबायदि दखरल'बो जागोन होनदों। बेखौ बे मुलि फानग्रा बिथांमोननिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो। दानिया बेयाव बिथांमोननि सिगाङाव खांनायाव जोंनो मा हरदों एबा जों मा मुलि बाहायदों बेखौ नुनो मोनगोन नोंथांमोना बाहाय। जेरैहाय जे पलिसि बेखौ हरनाय जादों। बे पलिसि नामखौला होदों आङो, बेनिफ्राय स्क्रिनाव नोंथांमोना नुगोन। बे पाउदार, बेजों टेंकि मोनसेयाव बेखौ मोनथाम बाहागो खालामनानै फानथाम बाहागो खालामनानै फानसेखौ 15 लिटार्स टेंकियाव बेखौ होदों आरो बेजोंनो लोगोसे मिक्स खालामनानै बेखौ होनाय जादों। बिथांमोना जिंक अक्स बेखौ हरदों। बे जिंक अक्स बेखौबो नोंथांमोना स्क्रिनाव नुदों, बेखौ हरदों। बेखौबो 20 ml एखे टेंकियाव आरो बै मोनसेखौ पाउदारखौ पेकेटखौ मोनसेखौ फानथाम खालामनानै फानसे सोदों आरो। दा बेबायदि खालामनानै स्प्रे खालामना होदों। गासैबो जायगायावनो स्प्रे, जानायल' नङा जायियावबो स्प्रे। आरो मुलि सारनाय समाव बेखौ बयबो मिथिखानांगोन जे एम्फौआनो जा मायानो जा, जेसेबां आलि दङ हाग्रा बंग्रा बेखौ आरो नोंनिया आलि खाथि नङाबा माथावरि बा मारु खाथि बा साइडजों हाग्रायाव सारफलांनांगौ, जाहाथे बेनिफ्राय आरो बारफिननो हाया। दा बेनि थाखायनो बेबायदि सारनाय जादों, नोंथांमोनहा जेरै नुदों। दानिया बेनिफ्राय बेखौ सारखांनानै साननै एबा सानथामनि उनाव मा हरबावदों बेनि थाखाय इउरिया, बेनिफ्राय पटास, इउरिया आरो पटास बेखौ मिक्स खालामनानै, बेनिफ्राय इउरियाजों लोगोसे आथिखालाव गभर्नमेन्टनि अर्डार बादियै मोनसे भिटामिन हरफादों जाहैदों। बेखौबो भिटामिनखौबो होनो नांगोन। भिटामिना इउरिया 10 केजियाव 10 केजियाव बेखौ 1 केजि हरनाय जायो भिटामिनखौ। बेजों मोनथामजों मिक्स खालामनानै साननै सानथामनि उनाव मुलि सारखांनानै सारनाय जादों आरो। सारनायनि बिनि उनाव रिजाल्टखौ नुनो मोननाय जादों। फ्राय साननै सानथाम मुलि सारखांनायनि उननिफ्रायनो लासै लासै खमायबोदों आरो कमप्लिटलि दा ग्रिन जाजोबसै आरो समानै मोजां जाबोफिनजोब्बाय। दा बेबादि बाथ्रा नोंथांमोनावबो जादों जानो हागौ। बेखायनो नोंथांमोनहा बेखौ थाल खालाम। मानो होनबा जुदि दखरसे खना खनियावल' जायोबा बेयो जेबो नङा आरो बिजौआवल' जादोंबा बेखौ जेबो नङा होनदों। बेनिफ्राय जुदि गेजेरसिम थांनानै गुदिसिम सहैबा बे माइखौ मोननाय नङा, फ्राय थैजोबगोनानो। जुदि गोरलै फिसा खिलिनानै थायफिनोबा बेखौ मोनगोन, नाथाय बिमायानो जुदि थैलाङोबा बेनिफ्राय मोननाय नङा आरोखि। माइया खम जागोन, माइ प्रडाक्सना। बेखायनो बेबायदि बेबस्था लानो नांगोन। आरो बुंदों सान्दुं गोसाबा बेयो हारसिंनो थैलाङो होनदों। गुबुनफोरनाव जानायफ्रा मुलि सारदों, खायफाया मुलि साराखै, बिथांमोननियाबो दा लासै लासै गोमोरलांबाय सान्दुंनि गेजेरजोंबो। आरो बेहाय बेक्टेरियाल लिफ ब्लाइटनि थाखाय जा बे प्रेक्टिकेल बाहायनाय बेयो, बेनि उनावहाय बिथांमोननि जिहेथु बिथोनमोन एग्रिकालसार बिथिंनिफ्राय, बेयाव हिसाबै बाहाय दङ मा होदों, निम रुनाय बिदै बेखौ सारबाबो स्प्रे खालामबाबो जायो होनदों। बेजोंबो खारोनो, खेबनै खेबथाम सारनांगोन नाथाय। बेनिफ्राय आरोबाव गोबोरखि बिदै बेखौबो सारबा
स्प्रे खालामनानै होयोबा बेजोंबो खारो होनदों आरो बेनिफ्राय बिसोरो मोननैबा अर्गेनिक जाहैबाय अर्गेनिक जुदि खालामनो लुबैदोंबा आरो बेयो लासै लासै खेबनै खेबथाम होयोब्लासो बे अर्गेनिकजों जागोन आरोखि नैबे केमिकेलजोंबाथ' दसेनो जायो दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन बेनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा जोंहानि माइयाव गोबां बेबादि लाफैयो नाथाय नैबेयो मोनसे दासो दै फुबाय थानाय दाउनि बासा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन